जायो सान्दुं जायो। बोसोरनि हिन्जावसा सुमिला रंहांखि बेखौ नगाव जिल्लानि सिङाव गामिनि प्रकाश बर ठाकुर आरो बिनि फिसाज्ला नरेन्द्रदेव बर ठाकुर आरो बिनि बिसि गासै बे गथ'साखौ मावनो लाबोनाय नामै माने बिराद आरो शारीरिक निर्यातन मोदोमारि माने मा होनो बेखौ निर्यातनखौ बिथांमोना माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों आयदा कौशल खालायनानै बे केसखौ लाइक खालामनो नागिरदोंमोन। ससियेल मिडियायाव नागारदोंमोन जे कार्बि जनगोष्ठीनि ट्राइबेल मानसिफ्रा माने बिभिन्न मानसिफोरखौ बुथारो टर्चार खालामो बेफोरबायदियावनो बेफोर जाथाया जादों बेबायदि माने लाइक खालामलांनो सेस्था खालामदोंमोन। दा बिनिखायनो जोंनि ट्राइबेल संघआ टटेल आसामनि जेसेबां ट्राइबेल जाथि संघ खुंनानै सावदोंमोन। बे सावनायाव अर ब्लाव ब्लाव जोंनायखौ मिथिनानै नुहुरनानै न' खाथिनि मानसिफ्रा फैनानै नायफैयो, रायजो राजाफ्राबो फैनानै नायफैयो। अब्ला नुयो जे सासे गथ' बेवहाय थांगासिनो दं। लोगो लोगो थानायाव जानाय रहानि काइगर गामियाव सासे ट्राइबेल उन्दै हिन्जावसा सुमिला रंहांखि बेखौ माखासे गोजौ थाखोनि हारिनि मोनसे न'खरनि प्रकाश बर ठाकुर आरो बिथांनि फिसाला आरो बिथांनि बिसिया बुथारनानै केरासिन बा पेट्रल लुनानै सावनायखौ नुनानै खाथि खालानि रायजोनि गामिनि मानसिफ्रा नुहुरनानै पुलिसनो खबर होनाय जादोंमोन। आरो बे खबर होनायाव मिथिनो मोनबाय जे सुमिला रंहांखि सासे ट्राइबेल उन्दै गथ'खौ हिन्जावसा गथ'खौ जिनाहारि खालामनानै दा बिथांखौ बायदिसिना देहानि सोमोन्दो लाखिनानै उनाव मानिहोनो हायैयाव बा बेखौ फेलेमनो हायैयाव बिथांखौ बुथारदोंमोन। बे बुथारनायखौ जोंनि आसाम ट्राइबेल संघआ गोथौयै दुखु फोरमायदों। आरो बे दुखु फोरमायनायजों लोगोसे जोङो सरकारनाव बा प्रशासनाव जोङो आर'ज खालामदों जाहाथे गोख्रैनो बे सुमिला रंहांखिखौ बुथारनाय बे साथाम दायनिगिरि बे दायनिगिरिखौ शेड्युल ट्राइब प्रिभेन्सन अफ एट्रसिटि एक्ट 1989 नि गेजेरजों फास्ट ट्रेकनि जोहै जाहाथे गोख्रैनो फासिनि बेबस्था खालामनांगौ होननानै जोंनि ट्राइबेल संघआ दाबि खालामदों। आरो अल आसाम ट्राइबेल संघनि बिथोन बायदियैनो चिरां डिस्ट्रिक्ट ट्राइबेल संघआबो दिनै बिथांनि जाने जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनहैनो हायो बिनि थाखाय दिनै ट्राइबेल संघ चिरां डिस्ट्रिक्टनि लांगोनायाव मोनसे दुखु दाहा फोरमायनाय हाबाफारि लादों। आरो खेबसेबाव जोंनि ट्राइबेल संघआ बेखौनो सरकारनिसिम आपिल खालामबावो जाहाथे गोख्रैनो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ।